जिरायथ' नों आं साहा बानायना लायनोसै। नांलाया नामा साहाथा? मोदोमफोरा आंनिया गुदुं दुंहावजोबथारबाय। थियाटारखौनो बेखेवनोसै नामा दानो? थोद लासिं सिंनो बेयाव फै न' सिङाव होमबालाय। थ' होमबालाय। हेलौ, मा खालामदों सना? दं ओरैनो ओंखाम संनो नागिरदों आं। नोंसा आइया गैया नामा दिनै? गैया। हा बहा थांदों? आइया आधार कार्ड बानायनो थांदों। ओमफ्राय बाबाया बाजाराव थांदों मैगं फाननो थांदों। दिनै रावबो गैया न'आव आं हारसिंल'सो दं। दिनै न'आव रावबो गैयाबा दिनैनो थांनो नामा सना? हा बहा? नोंसानाव आरो। मानो? नों सन बुंदोंमोन रावबो गैयाबा सानसे फुदुबनो लिंहरगोन होननानै। होद फैनाङालै सोरबा नुबा लासिं सिंसो जागोन। रावबो नुवा दे दिनै सानसेल'सो प्लिज होनदो प्लिज। फैनाङालै आं बोरैबा गिनायसो मोनदों बोरैबा हमजाफ्लांबा लासिं सिंनो। नङा दे माखौबा गिदों रावबो नुवा होद थांगासिनो आङो। हा देनां मोनगोन ना जेबो नुवाबा। दे होमबालाय खिन्थु सिरि सिरि फै। जागोन दे। दानो सफैबाय आरो? ओं हिरुगुन्दा बाइकजोंसो दाब्रायना फैदों आं। थोद नोंबो जाद जाद बुंनो हायो। जिरायथ' नों आं साहा बानायना लायनोसै। नांलाया नामा साहाथा? मोदोमफोरा आंनिया गुदुं दुंहावजोबथारबाय। थियाटारखौनो बेखेवनोसै नामा दानो? थोद लासिं सिंनो बेयाव फै न' सिङाव होमबालाय। थ' होमबालाय। बोरैबा सोरबा नुसोबा लासिं सिंसो जागोनलै आं गिनायसो मोनबाय थादों। हामगोन नालाय बिदि जुलि जायैनि सिगां बेफोरबायदि खामानि मावनाया। हामगोनलै हामगोन जेबो नङा गिनाङा बेखौनो सानबाय थायो माबा। थेवबोलै बोरैबा मायबा जाबालाय? जायालै आं दंना। माखौथो टेनसन लाबाय थादो नों? माबा मोनसे जाबा खिन्थु आं मिथिला दे। देलै माबा बेखौनो टेनसन लाबाय थायो मोदोमफोरा गुदुं दुंहाव जाथारबाय आंनिया। दे होमबालाय नों जि खालामो खालामदो फै खाथियाव। मेगना मिसिबदो होनसै आं। सोरथो फैलायखोबा आइया फैथारबाय जां दा मा जानांगौ आं। थैबाय दानासो। नों दरजाजों सिरि सिरि नाहरलाय सोर फैदों? र' नायनोसै। माथो सोरबा सेंग्रासो फैदों। दरजा खुलिना होनोसै नामा? दे आंखौ सोंबाथाय जोंहा आदा होनना बुं। माथो लावदोंसो नोंलाय बरां होनना फैदोंमोन। नोंलाय मानो बेयाव फैदों? मा आं बेयाव फैनो मोना नामा? है नोंबो मा बुङो खामानि मावनो नायनाय समाव दिसथाब खालामना फैयो। हा सोरथो जाखो बेलाय? आंनि लोगोसोलै लावदुम मोख्ला। आं नोंखौ दानिनो बुंदोंमोन ना सिरि सिरि हारसिं फै होननानै। नोंलाय मानोथो बिखौ खिथाबनांगौ जाखो? दा जों मा जानांगौ जाखो? बेखौनो गिदों मानोबा जोंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैनो मावनोसो नागिरदोंमोन साला दिसथाब। साला मोद्ला आंखौ फैनायखौ दिसथाब होनदो र' नों सानैखौ आं गासैनिबो रायजोफोरनो खिथाना होनोसै। फै जों बिदि जेबो गाज्रि खामानि मावाखै थोद खिथानाङा। आं नोंखौ ओरैनोसो लोगो होननानै बुंदो ना। बेखौनो गाज्रि मोनो नामा सोरबा? लोगो बेफोरबायदि खामानि मावनाय समाव लोगो सोगो गासैखौबो बावलांजोबो मिथिबाय। बाराबा नों लोगो सोगो मार्डारबो खालामनो हागौ। बेनिखायनो आं रायजोफोरनो खिथानायानो मोजां जागोन। नों सानदों नामा आंखौ बोरै मिथिखो होननानै? नोंखौ दानि आं बैसानाव हाबनाय नुनानैनो नोंनि सेर सेर उन फैनानै हाबखोमादों आंबो। मा सानदों नों आंखौ? आदा प्लिज बिदि खालामनाङा ना जोंहा गोबां लासिं सिं जागोन। अननानै रावनोबो दा बुंसै। जों आरो बिदि जेबो गाज्रि खामानि मावखायाखैबो। मावनोथ' नागिरदोंमोन ना नोंसोरो आं फैनायखायसो बन्द' जाबाय।
हे लावदुमफाय प्लिज ना रावनोबो दा बुंसै नांगौबा नोंनो आं 10,000 रांखौ होगोन प्लिज आदा रावनोबो दा बुंसै दे जागोन दे खिन्थु मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि आं नोंसोरनि जेबो फैसाबो नायाखौबो ना दिनैनिफ्राय आरो बेबायदि गाज्रि खामानि मावनो नागिरनांला नोंसोरो बोरैबा नेक्स्ट टाइम नुफिनबा खिन्थु आं खोन्थाखानाय जागोन रेहाय गैला लोगोसेबो मिथिया आं बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायखौ आं मोजां मोना दे जाबाय दे गोरोन्थिया बिनि नङामोन गोरोन्थिया आंनिनोमोन दे आरो बिदि गाज्रि खामानि मावनो सानला आं